फेरेंगाथ' जंगलखौ सेस कर दिले गिबि गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायना लानाय जाबाय। माखासे मानसिफोरा बुङो आरो जों बुंनाय नुनो मोनो जे फैसा मोननो थाखाय फैसा खामायनो थाखाय इउट्युबाव हस्रिखाव बाथ्रा बुंफैबाय थायो। जानो हागौ गोबां इउट्युब क्रिएटरफोरा फैसानि थाखाय इउट्युब चेनेल खुलिनानै इउट्युबनि गेजेरजों बाथ्रा बुंफैयो। नाथाय स्पेसियली आंनि बाथ्राखौ बुङोब्ला बे फैसानि थाखाय बे आंनि इउट्युब चेनेलखौ खुलिनानै नोंथांमोननि सिगाङाव आं बाथ्रा बुंफैयाखै दै। बाथ्रा बुंनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ लानानै बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि सेराव नुजाथिफैदों। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, जायबायदि थासारि जायबायदि कन्डिशनखौ नोजोर बोनानै बे इउट्युब प्लेटफर्मनि गेजेरजों बाथ्रा बुंफैनो गोनां बायथ' जानानै फैदोंना, थासारियासो दिनैयो थिनदों, थासारियासो दिनैयो लेंहरदों। आरो बे थासारिनि बाथ्राखौ जोङो नुहुरनानै मोनदांथिनानै बे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै स्टेन्ड जाफैनो गोनां बायथ' जानानै फैदों। दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां सुबुं दं, मा रोंगौलै बिलाय, मा मिथिगौलै बिलाय, बेफोरबायदि होनग्रा। आरो जायफोर सुबुंफोरा बेफोरबायदि बुङो, बेफोरबायदि सानग्रा, बैसोरसो बे बुहुमनि बयनिख्रुइबो साफा जाम्बा गरला सुबुं रायजो राजा नोंथांमोन। दा बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद। दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानाय माखासे बिबानगिरिफ्रा माखासे पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि पावारखौ, गोख्रोंथिखौ मिस इउज खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दिनैयो पलिटिकेल प्लेटफर्माव जों जाय पार्टिखौ मोजां मोनो बे पार्टिखौनो सापर्ट होनो हानाय जोंहा मोन्थाय दं। बेनि एगेन्स्टआव जों रावखौबो थारमाने सोंखारिनो हानाय जोंहा राइट्स गैया, मोन्थाय गैया। दा फार्स्ट अफ अल बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा, जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा सिंजों आन्दोयै सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै बै लिडारनि थ्रुयै जोंनि बर' माहारिनि गेजेराव पलिटिकेलि खामानि मावबाय थानायखौ जों एसेब्लाबो माने हमदांहरनो हादों। जेराव बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि थगायनो थाखाय, धमकि होनो थाखाय, बुनो थाखाय दानानै होनाय जायाखै। स्पेसियेलि जोंनि बर' माहारिनि बिखायाव जायखिजाया रोखोमनि गाज्रि आबहावा, गाज्रि थासारि नुयोब्ला सोमजियोब्ला बेखौ समान थाखोजों नोजोर होनानै फोसाबलांनायनि थांखियै लोगोसे जोंनि बर' माहारिनि बिखायाव अराय सम गोजोननि दिदोमथिखौ फसंथानानै लाखिलांनो थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय समाव ओरैबायदि मोनसे सम थांदों, बे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो माखासे मावथिफ्रा, बिबानगिरिफ्रा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सोरखौबा पलिटिकेलि टारगेट खालामनानै बुनाय, होसोनाय, धमकि होनाय बेफोरबायदि जाथायबो जानानै थादों। दा जालांबाय बैफोर जाथायफोरखौ दिनै जों गोसोखांलायनानै गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायनायनि दिनैनि समा बे नङा। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? लिगेल बाथ्रा आरो सैथो बाथ्रा बुंनायनि एगेन्स्टआव सोरबा सुबुङा इलिगेलि गसंथेनानै डिस्टार्ब खालामनो जुदि सानदोंब्ला आइ डोन्ट केयार, बुंखाबाय आङो, आइ डोन्ट केयार, आं रावखौबो केयार खालामा। बेखायनो आं बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा बिबानगिरिया सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै पलिटिकेलनि खामानिफोरखौ मावनानै होगासिनो दङ। जों बेखौ नोजोर लाखिनांगौ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि बा सोरबा पलिटिकेल लिडारनि खामानि मावनो थाखाय दानानै होनाय जायाखै। जोंनि बर' माहारिनि गासैबो बिथिंखौ नोजोर लाखिनानै खामानि मावलांनो थाखायसो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै होनाय जादों। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा CM जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ आरो स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सासे स्ट्रं पलिटिशियान नङा। आरो बेफोरबायदि स्ट्रं नङै सासे पलिटिशियानखौ जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जों जुदि बिबान होनानै पलिटिकेलि खामानि मावलांनो चान्स आरो सुजुग होबाय थायोब्ला जोङो बयनिख्रुइबो गाहाय थाखोआव थाहैनांगोन बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो। गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोन, बे आसाम स्टेटआव जों ट्राइबेल हारिनि आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि सुथुरा सोर रायजो राजा नोंथांमोन? एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिया बे आसाम स्टेटआव सोर जों बयबो मिथिखायो। आरो बे हारिनि पलिटिकेलि पलिसिजोंनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा दिनैयो गादब जानांबाय। आरो बैसोरनि पलिटिकेलि अर्डार मोनाब्ला जोंनि बे न'खरनि पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो सालायनो हाला। बेसे लासिंसिंनि बाथ्रा। आरो बे गुबुन हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' हारिखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गादबबोनो नाजाबोनाया बे थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों
एसेब्लाबो साक्सेस जादों आरो सोरनि दारै दिनै साक्सेस जानो हाखो जोंनि हारिनि सोर बर' दैदेनगिरिनि थ्रयै दिनै बिसोर साक्सेस जानो हाखो नोंथांमोनाथ' रोखा रोखा मिथिखाबाय जोबोद दुखुनि बाथ्रा जेराव जोंनि साफ्रोमबो पलिटिकेल लिडारा थांनाय मोनसे समाव जोंनि माहारिखौ लानानैनो सोमावसारबोनाय साफा साफा दैदेनगिरि नाथाय बिसोरो पलिटिकेल फिल्डआव फैखांनायनि उनावहाय जोंनि माहारिनि सेन्टिमेन्टेलखौनो बिसोर बावगारलांबाय माहारिनि थाखाय जायफोर जोंनि बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांदों बैसोरनि जिउमाखौबो दिनै बिसोरो पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय मान होनो रोंला गावबा गावनि बेनिफिट्सखौ मोनखांनायनि उनावहाय बिसोर माने टटेलि ए टु जेड बिसोर बावगारजोब्बाय दिनै गावबा गावनि बिल्डिं न' खानायाव दिनै बिजि गावबा गावनि प्रपार्टि आरजिनायाव दिनै बिसोर बिजि दामि दामि गारि बायनायाव बिसोर दिनै बिजि हा नोंगौ न' रायजो राजा नोंथांमोन दिनै गावसोरनि पार्सनेल लाइफआव मा नांगौ मा नाङा बेखौ लानानैसो दिनै बिसोरो टटेलि बिजि ओरैबायदि तामसा खालामनो फैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि हारिनि सानैसो पलिटिकेल लिडारफ्रा माने पलिटिकेल सिस्टेमाव फैनायनि थांखिया बिसोरना मा जास्ट फर रां आरजिनांगौ थारमाने ना बे रांखौ मोनबानो बिसोरा जेबो नांला रांखौल' मोनथारनांगौ बिसोरनो आरो बे रांखौ मोननो थाखाय बिसोरो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमजों मा जालाङो जालांथो जोंना मोनगौबानो जाबाय बेफोरबायदिसो बैसोरनि थांखिया जायनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा बिटिसि एकाउन्टनि गेजेरजों लाना फैखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरा दिनै गोमाजोब्बाय गोमायाखै फानदोंसो फाननानै जादों गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोन बेखायनो दिनै बे बिटिआर एकाउन्टनि उनावहाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव गोसो बायदि खामानि मावनो हाया गोसो बायदि बाथ्रा बुंनो हाया जायनि थाखाय दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि रिहेबिलिटेसननि बाथ्रा गोलैसोनानै थालांबाय बेसे दुखुनि बाथ्रा जाय एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे बिटिसिनि सिएम सिआरआव जिरायनो खाबु मोनदोंमोन दिनै एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिआर रेकर्ड खालामामोनब्ला दिनै बिथाङा बिटिसिनि सिएम सिआरआव जिरायनो मोनगौमोन ना मोनगौमोन हो हितेश बसुमतारी डाঙरिया किबा ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ পৰ্টফলিঅ' আছে বোলে 5 বছৰ হ'ল এইটো পূৰণ কৰিব পৰা নাই এতিয়া সোমোৱাৰ পিছতে হিতেশক ইউপিপিএল দলৰ কামাণ্ডাৰ দিব বুলি কৈ আছে কাম্পা চন্দনটো ইহঁতেতো মানুহ যোগান ধৰা ইহঁতেতো পাইছে সেইদিনাই দিছে মানুহ যোগান ধৰিব লাগে আৰু বিপিএফৰ পৰা লৈ যাব লাগে ইউপিপিএলত যোগদান কৰাব লাগে দায়িত্ব সেইটোৱেই মানুহ যোগান ধৰা মই মানুহ যোগান ধৰা মানে গাঁওবুঢ়া স্যার প্রমোদ বড় বিৰাট ভালকৈ কথা পাতি মোৰ লগত আচ্ছা আচ্ছা স্যার বিশেষ এটা কথা সুধো স্যার আপোনাৰ 17 বছৰ কালত অবৈধ খনন কাৰ্য চলা নাছিল এই নাই এই 5 বছৰত প্ৰমোদ বড়ো বা যিমান ডিপাৰ্টমেণ্ট আছে সব ডিপাৰ্টমেণ্টত কাৰাপশ্যন আছে অকল সেইটোৱেই নহয় বহুত ফেৰেংগাটো জংঘল থৈ চেছ কৰি দিলে দেই অবৈধ খনন বেয়া লাগিছে ভাল হোৱা নাই এতিয়া চন্দন ব্ৰহ্ম আৰু কাম্পা গৈছে এইটো ভাল হ'ব লাগে হিচাপত ভাল জ্ঞান মান গৈছে এইবিলাকতো নকবি আগত পৰাই চলি আছে সেইটো আপোনালোকে আজিহে দেখিছে এইটো বহুত আগত পৰাই চলি আছে ফৰেষ্ট অফিচত এনেকুৱা ইউপিপিএলৰ মানুহ থকা কোনোবা ৰাস্তাত ইউপিপিএলৰ মানুহ থকা কালেকশ্যন কৰা চিণ্ডিকেট কৰা এইবিলাক বহুত আগত পৰাই হৈ আছে দেই এইটোতো প্ৰমোদ বড়ো পাব এইফালে এতিয়া সেই হিতেশে সোমাব কামাণ্ডাৰী দিব তাক কামাণ্ডাৰী ল'ব এতিয়া বন্ধ নহয় কণ্টিনিউ হৈ থাকিব চেছ কৰিব ই দে হ'ব